खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 1 सेप्तेम्बरनिफ्राय फालांगियारि गारि मटरफोरनि भाराया 50% बांनो हागौ अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एसोसिएशन सुंद'यै AAMTA बेखौ फोरमायथिदों कोविड-19 नि समाव दान मोनब्रै गासैबो बिथिङाव बन्द जानानै थानायाव फालांगियारि गारि मटर जेरै बास टेक्सि जायखिजाया गारि मटरफोरखौ सालायनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरा गोबां खैफोदजों भुगिनो गोनां जादों गुबुन फारसेथिं दासिमबो रायजोआव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम खारनाय फालांगियारि गारिफोरखौ रायजो सरकारा खारनो गनायथि होआखै बेफोर गासैबो जेंनाखौ लानानै अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एसोसिएशननि गुबुन हानजाया मोनसे सावराय मेल जिरायदोंमोन आरो बिथांमोनहा माखासे दाबिखौ लानानै सरकारखौ दाबिखौ सुफुंनानै होनो थाखाय खावलायदों जुदि सरकारा बिथांमोननि दाबिखौ सुफुंनानै होआब्ला 1 सेप्तेम्बरनिफ्राय अदेबानि जेब्लानिफ्राय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम खारनाय गारिखौ खारनो गनायथि होयो अब्लानिफ्रायनो गारिनि भाराखौ 50% बांहोनो थांखि लादों आरो बेफोर थांखिखौ लानानै गिबि मन्थ्रि ट्रान्सपर्ट मिनिस्टार आरो ट्रान्सपर्ट कमिशनारनोबो मेमोरेन्डाम दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एसोसिएशना जुदि सरकारा बिथांमोननि दाबिखौ सुस्रांनानै होआब्ला रायजोआव गुबुन मोनसे जिल्लानिफ्राय मोनसे जिल्लासिम खारग्रा बास सिटी बास गासै गिदिर फिसा फालांगियारि गारिफोर आरो टेक्सिफोरनि भाराया 50% बांगोन बेखौ रोखा खालामनानै होदों अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एसोसिएशना चिराङाव हाग्रानि मैदेरजों सासे सुबुंनि जिउ खहा चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना आइफवालि गामिनि थागिबि मलय सूत्रधर 60 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा फुंनि 7 रिंगासो समाव बुथारनानै गालांदों बे गामिनिनो सासे थागिबिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा फुंनि समाव न'निफ्राय ओंखारलांनानै न' खाथियाव थानाय आइ दैमा सेरनि हाग्राथिं ओंखारलांदोंमोन बे समावनो हाग्रायाव थाखुमानानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा बिथांमोनखौ गाग्लोबदों जेराव बिथांमोनहा जिउ रैखाथिनि थाखाय जेरै मेरै खारदोंमोन बेयावनो मलय सूत्रधर बिथाङा जायगायावनो मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादों बे जाथायखौ खौरां मोननानै रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमनिक मुसाहारि बिथाङा जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों आरो रायजो राजाफोरजों बेनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों क'क्राझार जिल्लायाव फिन सिखाव खावनाय जाथाया सोराङाव फैदों साननैसो सिगांसो क'क्राझाराव 3 दाखाथिफोरखौ क'क्राझार पुलिसा खेबसेयैनो गावथारनो हादोंमोन अब्लाबो खम जायाखै क'क्राझार जिल्लायाव सिखाव खावनाया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि गेवलांफुरि 4 नं वार्डनि थागिबि बिबिकानन्द बरगयारि बिथांनि न'आव साननि समावनो सिखाव खावनाय जाथाय जादों नख'रनि गाहाय बिबिकानन्द बरगयारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा क'क्राझाराव भारायाव फिसाज्लाखौ दोनलांनो थाखाय फुंनि 11 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो मोनाबिलि 7 रिंगायाव न'आव सफैफिनदोंमोन नाथाय बिथांमोनहा जेब्ला न'आव सफैनानै नुयो अब्ला न'नि दरजाया गेवनायमोन लोगोसे सुटकेस बाक्सु आरो आलमिराफोराबो गेवनायमोन बिथांमोनहा गासैखौबो नायनायनि उनाव नुनो मोनबाय न'आव थानाय गासैबो सना रुफाजों लोगोसे रांखौबो खावनानै लांदों लोगोसे 1986 मायथाइयाव मोननो हानाय सुब्रत मुखार्जी नेशनेल चेम्पियन मेडेलखौबो सिखावा खावनानै लांदों नख'रनि गाहाया फोरमायथिनाय बायदिब्ला सनाया गासै 7 तला दंमोन गोबां रुफा दंमोन आरो राङा 45,000निफ्राय 50,000सो दंमोन बेफोर गासैखौबो सिखावा साननि समावनो खावनानै लांदों आरो सिखावा न'नि गुबै गेटजों हाबालासे उननि लामाजोंसो हाबदों होननानैबो फोरमायथिबावदों बिथांमोनहा बेबायदि जाथाय जानाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाफैदों आरो नख'रनि सुबुङा फोरमायथिबावदों दि बे खावनाय खामानियाव नख'राव खामानि मावनाय मिस्ट्रिनिनो आखाय थानो हागौ होननानै बेनिखायनो मिस्ट्रिनाव मोजाङै सोंनाय फिननाय लानो थाखायबो पुलिसखौ खावलायदों नख'रनि सुबुंफोरा दासिमबो खैफोदाव दं नामा प्रमद बर' बिथांनि सरकारा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ बिटिसिआव सोरखार दानाया फ्राय 6 दान बारलांबाय अब्लाबो जायखिजाया समावनो बायगोन नामा UPPL सोरखारा BPFनि MLA दुर्गा दास बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन जेराव बिथाङा रोखायै फोरमायथिदों दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाया जागासिनो दङ लोगोसे बिथाङा रोखा खालामनानै होबावदों दि आयेन आफादाव सेक्रेट बेलट पेपारनि गेजेरजों BPFखौ मेजरिटि दिन्थिनो जाजमेन्ट होदों गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ लानानै BPF दोलोआ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायलायगासिनो दङ जाहाथे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आयेनखौ आरो गुवाहाटी हाइकर्टनि जाजमेन्टखौ मान होनानै आसामनि गभर्नरखौ बोसोन होयो आरो
आयेन आफादाव BPF दोलोखौ फिन सेक्रेट बेलट पेपारनि गेजेरजों मेजरिटि दिन्थिनो खाबु होयो। BJP दोलोआ जुदि बेबायदि गनायथि होयोब्ला BJP दोलोआ जेबो खहा जानाय नङा आरो रावबो राजखान्थि दोलोजों अयनाय खालामनाय जानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो दुर्गा दास बर' बिथाङा। लोगोसे BJP दोलोआ जायखि जाया प्रस्ताब होयोब्लानो BPF दोलोआ मदद होनो हाजिर होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे बेफोर गासैबो खामानिया रायजोआव उफ्रा बिसायख'थि जानायनि सिगांनो जायोब्ला मोजां जागोन होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे जायनाखि बेफोर गासै जेंनाखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथांमोनहा टेबोलाव सावरायलायदों आरो टेबोलाव सावरायलायनाय जेंनाखौ सुस्रांनायनि लामाबो थायो होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं BTCआव सोरखार दानो थाखाय सा 21 MCLAनि गोनांथि दङ, नाथाय BPF दोलोनिफ्राय सा 17 MCLA देरहासारनो हादोंमोनब्लाबो BPF दोलोआ सोरखार दानो हायियाव BPFनि माखासे MCLAफोरा गुबुन दोलोआव थांदों। दा BPF दोलोआव सा 15 MCLA दं होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर' बिथाङा आरो गुबुन सा 6 बावखौ BJP दोलोआ आयेन आफादाव सेक्रेट बेलट पेपारनि गेजेरजों मेजरिटि दिन्थिनो खाबु होयोब्लानो राहाया जागोन आरो मेजरिटि दिन्थिनो खाबु होयोब्लानो BPF दोलोआनो मेजरिटि दिन्थिनो हागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। दा BTCआव फिन सोलाय सोल' जागोन ना जाया बेखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङासो थांखि लागोन। बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWACनि बानजायनायाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाखौ लानानै मोनसे सावरायमेल जिरायदों। BKWACनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बर' थुनलाइ आफाद, एबसु, खौसेथि बड' सुबुं आफाद आरो बड' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादा जयै बाथौफुरि बड' साहित्य सभा कमप्लेक्सआव सावरायमेल खुंदोंमोन। बे सावरायलायनायनिफ्रायनो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि बे सावरायलायनायाव बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि जेंनाफोर जेरै निउ इडुकेसन पलिसिनि गेजेरजों मार्जार, एमालगेमेशन एबा फरायसालिखौ सरजाबनाय, फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानैनो सावरायलायनाया जादों। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बर'फोरा माब्लाबाबो सोमावसारालासे जेबो मोननो हायाखै आरो गाव गावबागावनि मोन्थायनि थाखाय जेब्लाबो सोमावसारनो गोनां जादों। बिथाङा बुंथिबावदों दि गोदान इडुकेसन पलिसिनि गेजेरजों फरायसालिफोरखौ जुदि सरजाबोब्लाबो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बर' बिजोंनि फरायसालिजोंनो सरजाबथों आरो गुबुन बिजों जेरै एसामिस बिजों फरायसालिफोरजों दा सरजाबफाथों। बेनि अनगायैबो टेट पास जानाय बिजाथिफोरखौ बर'खौ एसामिस बिजोङाव थिसनदों आरो एसामिसखौ बर' बिजोंनि फरायसालियाव थिसनदों, जाहाथे बेबायदि गोरोन्थि दाखालामथों। बेबायदि खालामनायजों फरायसाफोरा जेबो सोलोंनो हानाय नङा आरो बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ होननानैबो दाबि खालामदों बिथाङा। लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां फोरोंगिरिफोरखौबो सोरखारि थिसनलाइ होनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायहरदों। बेफोरनि अनगायैबो मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिबावदों दि बर'फोरनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 5 सेप्तेम्बर दानावनो डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस दानानै होदों। बेनि थाखाय अफिसारफोरखौबो थिसननाय जादों आरो फान्डबो होनाय जादों। नाथाय आसाम सोरखारा दासिमबो रोखा खालामनानै होआखै डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेसनि खामानिया मा। गुवाहाटियावल' बेखौ दानानै दोनबा जानाय नङा, बेनि थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल, साब डिभिजन लेभेलफोरावबो बर' बिजोंनि थाखाय अफिसार थिसननो नांगोन, अब्लासो खामानियाव मावफुंजागोन होननानै फोरमायथिबावो। आरो बेफोर गासैबो जेंनाफोरखौ लानानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों सावरायलायगोन। गोनां जायोब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायलायगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। आसाम पुलिस आरो BSFनि जथाय अपारेशन खालामनायाव सिलाइ फालांगिरिजों लोगोसे पिस्तल हमनो हादों। आसाम पुलिस आरो BSFआ करिमगन्जनि बदरपुर ओनसोलाव मोनसे जथाय अपारेशन खालामनायाव देरहासार जानो हादों, जेराव सानै सिलाइ फालांगिरिजों लोगोसे 7.65 mm गंब्रै पिस्तल, बेनि गंब्रै मेगजिन, गंसे पेन पिस्तलखौ हमनो हादों। हमनो हानाय सानै सिलाइ फालांगिरिनि मुङा फारियै करिमगन्ज जिल्लानि 37 बोसोर बैसोनि नुरुल इस्लाम आरो गुबुन सासेया नागालेण्डनि हिनौ लियांखियाम। BSFनि इन्टेलिजेन्स ब्रान्चआ करिमगन्जनि बदरपुर स्टेशन रडनि मोनसे हनुमान मन्दिरनि खाथियाव सिलाइ बायलाय फानलायनि फालांगि जागोन होननानै स्रोद खौरां मोन्दोंमोन आरो बेयावनो अपारेशन खालामनो थांदोंमोन। बेनिफ्रायनो सानै सिलाइ फालांगिरिजों लोगोसे गंब्रै पिस्तलखौ हमनो हादों। बे खौरांखौ करिमगन्ज पुलिसआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों आरो हाथियारखौ सोरबा गोरोन्थि सुबुंनाव थांनायनिफ्राय रैखा खालामनो हादों होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो करिमगन्ज जिल्लानि त्रिपुरा सिमायावबो 2 कौटि रांनि आयेन बेरेखा फस्फेट सिरापखौ हमनो हादों आरो बे दायाव सासे सुबुंखौ हमनो हादों।
पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गंसे ट्राकआव मोन 250 कार्टुनाव थानाय 40,000 पस्टपेड सिरापजों लोगोसे मोन 100 कार्टुनाव थानाय फिथाइ सामथाइखौ लानानै फैदोंमोन। बेयावनो पुलिसनि सिग्रोमनायाव मोन 250 कार्टुनाव थानाय 40,000 आयेन बेरेखा पस्टपेड सिराप बथलखौ हमनो हादों आरो बेनि बेसेना 2 कौटि रां जागोन होननानै फोरमायथिदों। बेफोर गासैबो जाथायखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानैबो फोरमायथिदों। हानि सोमोन्दै गासैबो जेंनानिफ्राय उदां जागोन आसामनि रायजो राजाफ्रा 6 दाननि गेजेरावनो गासै जेंनाखौ सुफुंनो नाजागोन बे खोथाखौ बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि गासैबो जिल्लानि डिसि अट'नमास काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनखौ लोगोआव लानानै थांनाय 22 आगस्टनिफ्रायनो माखासे जेंनाफोरखौ लानानै सावरायलायनाया जागासिनो दङ आरो बेफोर जेंनाफोरखौ 6 दाननि गेजेरावनो सुफुंनो थांखि लादों होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। गुबैयै बिथांमोनहा हानि जेंनाखौ लानानैनो सावरायलायदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबांनि हायानो मिउटेसन एबा नामजारि जायाखै, गोबाङानो हाखौ बिफानि मुंनिफ्राय गावनि मुङाव खालामनानै लायाखै, गोबांनावनो हानि फोरमान पत्र गैया आरो रेकर्ड गैया। बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो सरकारा मिशन बसुन्धरा बेखेवनानै होगोन होननानै फोरमायथिदों आरो बे मिशन बसुन्धरानि गेजेरजोंनो हानि जेंनाया सुस्रांजागोन। हानि जेंनाफोरखौ लानानै डिसि अफिस सेक्रेटारियेट अफिसाव थांबाय थानो गोनां जानाय नङा, गाव गावनो पर्टेलनि गेजेरजोंनो नङाब्ला गावनि सिगनेचारनि गेजेरजोंनो हानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन होननानै फोरमायथिदों। बेफोर जेंनानि अनगायैबो पुलिस आरो सिभिल एडमिनिस्ट्रेशन माबोरै जयै खामानि मावलांनो हायो बेनि सायावबो सावरायलायदों। जेरै सासे ड्राग्स जानायनि निसा जाखानाय सुबुंखौ पुलिसा हमखांनायनि उनाव मा राहा लागोन, मा राहानि गेजेरजों ड्राग्सनि निसाखौ एंगारहोनो हागोन आरो हमजानाय सुबुंनि देहाखौबो गोग्गोयै लाखिनो हागोन, बेफोरनि राहानि सायावबो सावरायलायदों होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्लानि बिजनी सिसुबारि गामिखौ रैखा खालामनो थाखाय खानामाख्रा दैखौ गोजाम लामाजों दानगारहरदों बिटिसि खुंथाया। भुटाननिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दैया सिसुबारि गामिखौ खावनैयावबो खावदों, जायनि थाखाय गिख्रंथाव दैबाना जानायनि जाहोनाव गं 14निफ्राय 15 नख'रफोरा दैजों खुरखाजादों आरो गामिनि 102 नख'रफोरा खाथिनि फोथाराव रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। बिथांमोनखौ बिटिसि सोरखारनिफ्राय मदद होनो आखायाव लाबाय। बिटिसि सोरखार, निसिमा UPPL, एबसु आरो रायजो राजा बिथांमोनहा जयैनो सिसुबारि गामिखौ रैखा खालामनो थाखाय जथायै खामानिखौ मावदों। दा गं 8 JCB आरो माखासे मेसिननि गेजेरजों बान्दो थेनानै खानामाख्रा दैखौ गोजाम लामाजों दानगारहरनायनि खामानिखौ जागायजेनबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।